एथ' हरावलाय सोर दर बुफैलाबायखो सोर फैदों मा नांगौ बे हर गेजेराव मा नागिरफैदों अन्नानै आंखौ न' सिङाव लादो आं जोबोर गोजांबाय आयै नानि सोर जाखो नोंलाय आरो बे एथ' गोजांनायाव मानो बायजोआव थाबायबाय थादों आरो गथ'बो लालायलायदों आंनि मुङा गयस्रि आं थारायगुरि गामिनिफ्राय फैदों आं आइनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन बेयावनो खोमसि हर जालायलायबाय आंखौ दिनै हरसेखौ बेयावनो थानो होथ'दो गाबोन फुङावनो थांफिनगोन आं दा नोंलाय गुबुनाव अबाव जायगा मोनबावगोन फै नानि हाबबोदो हाबाब नानि नोंलाय माथो गुदुं गस्ला गानबोआखै गोजां बोथोरनि सम गुदुं गस्ला आरो जोमग्रा लाखानांगौ लोगोसे आरो गोरलै गथ'बो दं आङो सानजों साननो आइनि न'आव मोनहैगौमोन दैमा बारनायाव एसे गोबाव जाबाय ए नंगौ नामा बिनिफ्राय बिनि बिफायालाय अबाव दंहैयो गुबुनाव खामानि मावहैयो दान मोनसेयाव खेबसे खेबनैल' न'आव फैयो एखनब्ला फैयानो बिदिब्लाथ' हारसिं जोबोद खस्थ' जायो खोमा खस्थ' जाबालाय माथो खालामनो गोरिब मानसि सानसे खामानि मावाब्लानो मोनजाया नंगौथ' आरो जों गोरिबनि खाफालालाय बिदिनोसै आरो दे दानिया थांदो थां नोंसोर बिमा फिसा बैसाङाव उन्दुहैदो जोमग्रायाबो मोनसेल' नोंसोरनो लादो जोमग्राखौ जों जोमनानै नोंथाङालाय माखौ जोमगोन नों आंनि थाखाय जिंगा जानो नाङा आंहालाय जेरावबो जायो सोरांखासिगोन बारा गोबाव गैखाला थां नोंसोर आरामै उन्दुहैदो नोंथांखौ आं साबायखर होबाय नोंथाङा आश्रय होआमोनब्ला मिथिया मैया हराव जों बिमा फिसाया मा जागौमोन जेबो नङा दे गावजों गाव जेब्लायबो मदद होलायनांगौ दे थांदो दानिया मालाबा सम मोनबा हाबलां मोजां जाहोगोन आं दायो जेबो मोनजालांनाय जायासै थानो थाखाय जायगा मोनबाय बेनो थोजासे जाबाय बिदिब्ला आं थांनोसै गाबुरा नोंथां मैथाजों जोबोर अयनाय जादों नोंथाङासो माबा मोनसे खालामनो हासिगोन मा जालायखो बिहालाय ओइ मैथा नों गावनो बुंदो गाबुरा बिथांनो गाबुरा नोंथां आं गेन्द्रा माहाजोनाव खामानि मावोमोन नाथाय दान मोनसे जाबाय दासिम आंनो 15 सान खामानि मावनायनि रांखौ होआखै आंहा न'खराव बेसेबां दुखु खस्थ' जानानै दं जेब्ला आं रांखौ बिनो थाङो अब्ला बुङो साननैसो नेथ'बाव नाथाय दिनै बिहैनायाव आंखौ दाद्रिसो हरबाय जेब्ला गावनि गोसो जागोन अब्लासो होगोन होननानै बुंबाय बिदिसो जादों बिदिब्ला बिखौ सोबोना होनांगौमोन मानो साङाव जाखो बे गेन्द्राया आं गोरिब मानसियालाय मा खालामनो हानो गावुरा नोंथां आंखौ बिनि मानसिफ्रा नाज्रे दिहुनना हरबाय आं बै रांखौ मोनाब्ला माखौ जाबावगोन नोंथाङाथ' मिथिखायो गोजांनाया नेटवर्कआ बारा जाबाय खामानिखौनो मावनो हायै जाबाय बिनिखायनो आं रांखौ थाबैनो मोनब्ला मोजां जागौमोन नों जिंगा जानाङा मैथा नों नोंनि फैसाखौ गाबोननि गेजेरावनो मोनगोन आं बुंगोन गेन्द्राखौ एसे एनै रां खामायनो हानायखाय माहाजोन जानाय बायदि मोनथारबाय बियो दानिया नोंसोर थांदो आं जा खालामनांगौ खालामसिगोन साबायखर गावबुरा नोंथां बिदिब्ला जों थांनोसै बे गेन्द्राखौ थिग खालामनांसिगोन गरिबखौ नाख्रेबना जाग्रा सालाया नों जेबो जिंगा जानो नांला मैथा नों नोंनि रांखौ मोनजोबगोन मोनब्लाथ' हामबायलै जोंनि गावबुरायाव रावजोंबो अयनाय खालामा आरो अयनायबो जानोबो होआ बिनिखायनो गामिनि मानसिफ्रा बिखौ जोबोद सनमान होयो औलै मानसिया बिदिनोथ' जानांगौ गोबां धोन दं नाथाय थेवबो थाखा फैसाखौ लानानै दुगानाय गैया
औ नों थार बाथ्राखौनो बुंदों दे बिदिब्लालाय थांनोसै आंहाबो न'आव खामानि दं दे बिदिब्लालाय आबौ आंनो दिनै सल' खिन्थानांगोन मैया नों न'आवनो फैयासै औ मैया आंहा गोबां खामानि दंमोन बेनिखायनो आं फैनो हायासै दिनै आं नोंनो सल' खोन्थाथारगोन आबौ मा सल' खोन्थागोन दिनै आं नोंनो मासे जादुगोनां दाउनि सल' खोन्थागोन नों मोजांनो खोनासं जागोन दे आबौ गोदो गोदायनि बाथ्रा गंसे गामियाव सासे नोंनि समान बैसोनि अनजालि मुंनि हिन्जावसाया गावनि बिमादों थायोमोन बिस्रा गरिबमोन नाथाय गोसोआ जोबोद मोजांमोन अनजालि ओइ अनजालि बबाव थांना थाहैखो गोख्रै फै आंहा खामानियाव थांनो समा जाबाय थांगासिनो आयै अनजालि आं खामानियाव थांनोसै माइ फोरानना गालांदों आं नों नायबाय था नङाब्ला दाउफोरा गासै जानानै दोनजोबगोन दा मोनजागागोनबो नङाबा मागोआबो फैगासिनो बुजिबायना आंनि खोथाखौ औ आं बुजिबाय एसेबो जाहोआ दाउफोरनो सो मोनजाया नों दाउ माइखौ एम्फौ जाहैथां थां बिनिफ्राय दा माइ जाबा आइया आंखौसो रायगोन बे दाउआ जोबोर उखैदों खोमा एसे जानो होनोसै नामा आइया जेबो मिन्थिनाय नङा दे दाउ नों एसे जानो हागोन हाबाब बियो मासे गिदिर दाउ आं जोबोद उखैदों आंबो जानो हागोन ना नोंनि माइखौ बाथ्रा बुंग्रा दाउ माबायदि दाउ नोंलाय नों गिनो नाङा आं नोंखौ जेबो खालामा आं जोबोर उखैदों आंखौबो माइखौ एसे जानो होदो दे नोंबो उखैदोंबालाय एसे जानानै लादो नोंथ' माइखौ गोबां जानानै होबाय दानिया आइया आंखौ रायसिगोन मागोआव जोंहा फिथा मोनजानाय नंला आंखौ निमाहा हो आं एसेबां उखैदोंमोन माब्ला गोबां जाफ्लांखो आं हमदांनो हायाखिसै नोंबो उखैदोंमोन नोंहा बेयाव जेबो दाय गैया दानिया नों बिनिफ्राय थां गुबुन मानसिफोरा नोंखौ नुबा बुथारगोनसो बिनिफ्राय नों आइखौ मा बुंगोन आंनि थाखायनो नों रायजासिगोन जेबो नङा आइया आंखौ रायगोनल' बुनाय नङा नों थां मा मुं नोंनि आंनि मुङा जाबाय अनजालि अनजालि दानिया नों आंजों थ'दो आं नोंखौ आंनि न'आव लानानै थांनोसै नों आंनो गोबां माइ जानो होबाय आंबो नोंनो माबा जानो होनोसै थ'दो थ' थांनायाथ' थांगोन नाथाय मारै थांगोन आं नोंनि न'आ बेसेबां गोजानावबा आं थाबायनो हानाय नङा नों आंनि बिखुं सायाव गाखोनानै थांनो हागोन नोंखौ आं अख्रां सा बिरहोनानै आंनि न'सिम लाना थांगोन दे गाखोदो आंनि बिखुं सायाव दाउआ अनजालिखौ गावनि बिखुं सायाव लानानै अख्रां सा बिरहोनानै लानानै थांनायसै अनजालियाबो जोबोर रंजानाय मोननायसै बियो बिदि गिबि खेब नुदोंमोन नै अनजालि बेनो आंनि न'आ बा नोंनि न'आथ' जोबोर समायना आं दिनैसो दाउनि न'खौ नुफेरबाय मोजां जाबाय दे नों आंनि न'खौ मोजां मोनबाय अनजालि नों मा जागोन बुं नों जा जायो आं बिखौनो नोंनो जाहोगोन आं जेबो जाया आं एसेबो उखैयाखै आं न'आवनो ओंखाम जाखादों नों आंनो उदै बुंजासे जाहोबाय नोंबो आंनि न'आव माबा मोनसे जाथारनांगोन आं नोंनो गोबां जाग्रा होगोन नों माखौ जायो जाब्लानो जाबाय
बा बेथ' जोबोर बुरजा जाग्रा आं जेबो जाया आं खालि आपेलखौल' थाइसे लानोसै नों बेखौल' जानोसै जागोन दे दानिया नोंनो आं जोथोब होगोन नों मोनसे लाब्लानो जाबाय अनजालि नों लादो नों जायखौ लानो गोसो बेखौनो लानो हागोन आं बे फिसा बाक्सुखौ लानोसै बेयावथ' सनासो दं माथो आं मा खालामगोन बे सनाखौ आंनो नाङा बेखौ नों बेखौ नोंनि आइनो है थ'दो अनजालि न'आव थांनो नांसिगोन नोंनि आइया मोनफैसिगोन दाउआ अनजालिखौ आरो न'आव दोनफैफिननायसै जेब्ला बिमाया न'आव फैयो अनजालिया बिमानो गासै बाथ्राखौ खोन्थाजोबनायसै सनाखौ बिमानो होनायसै बिदिनो अनजालि मोनहा माहाजोन जानो हमनायसै आरो गावनो आबाद मावनानै जानो हमनायसै मैया दाख्लैसो मालायनाव खामानि मावनानै जाग्राया हरखाब बोरै माहाजोन जानो हाखो सिखाव खावनानैसो माहाजोन जायाखैथ' नङा बिदि मावनाय नङा अनजालि बिमाया गुबुन जाहोन थागोन एसे सुलाद लानो नांगोन अनजालि ओइ अनजालि ओजों फैलाय ओजों फै मा जाखो आयं नोमाया अबाव खामानि गिदिर मोनखो एसेबां माहाजोन जाबाय नोंस्रा जेरावबो खामानि मोनाखै मासे बाथ्रा बुंग्रा दाउआ आंनो सना रुफा होदोंमोन बेनो आं गोबां माइ जाहोदोंमोन बेयावनो आंखौ गावनि न'आव लाना थांना सना रुफा होदों अ बाथ्राया बिदिसो अब्ला बिदिब्लाथ' आंबो बिदिनो खालामनांसिगोन दानिया बै आइजोआबो माइ लामो आरो बै जादुगोनां दाउखौ नेबाय थायो दसे उनाव फैमारोबो दाउआ आरो आइजोनि माइखौ जाखांना आइजोखौ बिरनानै लानानै थाङो नों आंनो एथ'ग्राब जाहोबाय नों मा जागोन बुं नोंनोबो आं गोबां जाहोगोन आहा जानो जेबो गोसो गैया आंनो बै बाक्सुखौल' हरदो जाय बाक्सुखौ नों अनजालिनो होदोंमोन दे माबार दिहुनना होदो अ बिदिब्ला नोंनो सना रुफासो नांगौ बिदिब्लाथ' नोंनो बाक्सु गिदिरखौसो नांखागौ औ नों थार बाथ्राखौनो हमदांनो हादों दे गोख्रै हरदो आरो आंखौ न'आव दोनना फैफिनदो दाउआ गिदिर बाक्सु दिहुननानै होयो आरो आइजोखौ न'आव दोननानै फैयो दानिया आइजोआ बाक्सुखौ खेवनो लायो दानिया आंबोथ' माहाजोन जासिगोन बे बाक्सुसे सनाजों आयौ बेफोरथ' अन्थाइसो सनाया अबाव थांखो बिदिब्ला दाउआ आंखौ थगायबायसो बिदिब्ला बै आइजोआ सनाखौ एसेबो मोनासै नामा मोनासैथ' आरो दाउआ हमदांना मोनखामायमोनदि बिनि गोसोआ मोजां नंखाया सना मोननो थाखायसो बिदि खालामदोंमोन बियो अनजालिया मोजांमोन बेनिखायनो दाउआ बिखौ मदद खालामबाय नोंबो अनजालि बायदिनो जा नोंबो सानसे ना सानसे अनजालि बायदिनो मोजां फिथाइ मोनगोन बुजिबायना आबै औ बुजिबाय आबौ इसोर मा जाबावनांगौ दानालाय जोमग्रा जियानो सिजोब्बायसो दा हराव माखौ जोमबावनांगौ जाखो आंलाय सान्दुं ओंखारनाय लामनानै थांबाय बे अखाया दसेनो अबेनिफ्राय फैलाबायखो खम जारला जाबायना दानिया बन नागिराबा जाबावगोन बि खुंगुर दानिया बेदर सावनो बन नांगौमोन ना बबाव मोनबावगोन नोंलाय बेखौ मा जिंगा जादों आं माबा लामा दिहुनगोन ना
हनै बुरि सासे बन लानानै फैबाय थादों बेखौनो लाखिनोसै आं मालाय बुरैया खस्थ'नो खावनानै लाबोदों बेखौलाय मानो लानांगौ जाखो होद जाम्बा नों जेबो मिथिया बे गोरिबफ्रालाय जों माहाजोनफोरनि आथिं सिङाव थानोसो जोनोम जाखादों माथो थोद अब्लाबो पाप नांलाबायगोनलै नों मानसिया लरग' मारलै नायबाय था आं मा खालामो ओइ बुरि रथ' रथ' ए बाबु मा जाखो माबाफोर खामानि दंमोन नामा बे बनखौ आंनो होलां दानो बै अरना आंनिसो नोंखौ सोर मालायनि हाग्रानिफ्राय बन लाबोनो होनाय बे अरनालाय मालानिफ्राय नोंनि जाखो माथो बयबो बन लाङो बेनिफ्राय मैयासो आंनि आफा गेन्द्राया बै हाग्राखौ बायना लाबाय बिनिखायनो नों जोंनि हाग्रानिफ्राय बन खावदों नोंखौ पुलिसनो हमनानै होनाय जासिगोन निमाहा होदो बाबु आंखौ आं मिथिथारामोन नोंसा बै हाग्राखौ बायबाय होननानै आंखौ पुलिसजों दा हमजा होसै जागोन दे जागोन नाथाय बे बनखौ बेयावनो दोनलां आरो माब्लाबा बै अरनाव बन नागिरनो दा थांखा बे खेबसेखौ निमाहा होबाय आं नाथाय उनाव होनाय नङा दानिया थांदो नुबायना बुरिखौ बोरै थगायबाय आं दानिया लादो बनखौ बेदर सावजाहैनोसै बेजों बारा थाफा जानाय नङालै माब्लाबा गाब्र'होथारगोन बियो ओइ सोर दं सिङाव मा बार दरजाया खुलि गोजांथारबाय आं मा बार खुलि बेलाय माथो गेन्द्रानि फिसाला खुंगुरसो माथो मा मोनफैदों नों बे हर गेजेराव ओइ बोराय सोर नोंलाय आंखौ बिदि बुंग्रा खोरो लामाया ओइ नों मानो हाबदों सिङाव मा ओंखारलां खोनासं बोराय आरो बुरि आं दिनै बेयावनो उन्दुगोन खोनाबायना आं बेयावनो उन्दुगोन नों बेयाव उन्दुनानै जों मायाव उन्दुनांगौ बैसाङाबो गंसेल' जोमग्रा जियाबो गांसेल' आंलाय बेखौ मा मिथिगौ आं बैसाङाव उन्दुगोन जिखौबो जोमगोन नोंसोर सानै गोरिब मानसिया थैना थाङो आंहालाय मा जोंनि न'आव फैनानै जोंखौनो बिदि बुंबाय नों गाबोनसो मोनगोन नों जेब्ला आं गावबुरानो गासै खोन्थाजोबगोन नोंसोर बिफा बिसा एखे जाथारबाय दुथां आखल गावबुरानो खिन्थालाय बोरै खिन्थायो नों नोंसोरनिबो बायला जिला न'खौ सावनानै हांगार खालामजोबगोन सिनायाखै मानसिखौ थांनो थां आंहा उन्दुनोसै नोंसोरनि बे जोमग्राया खम मोनामखागोन बियो थेवबो जोमनांसिगोन थां बिनिफ्राय थौदोथ' बोराय दिनै हरसेखौ अर गुदियावनो थानांसिगोन मासे गाज्रि मानसि बे सोरांग्रोथों आं बेखौ मा खालामगोन मा खालामनो हानो जोंलाय मालाय गिदिर गोलावनि फिसा नुवाखै मा बुंदों गावबुरानो खोन्थाबानो न'खौनो सावना होगोननो बिसोरनि अयनायखौ सहायबाय थाबा खर'आ बांद्रायसो गिदिर जायो थौ अर गुदियाव बेयाव थाबाय थाब्ला गोजांगोन गेन्द्रा आं हले नोंनि गोबां बाथ्रा खोनानो मोनगासिनो दं नोंनि आखला बांद्रायथारबाय हाब गावबुरा आंलाय मा दाय मावलायखो नोंथाङाबो मा खोनालाबायो माथो नोङो मैथानो मोननो गोनां रांखौ दासिमबो हराखै मानोथो बिदि खालामबाय थादों नों नङा गावबुरा नोंथां आंहा एसे रांनि आंखाल जागासिनो फालांगियाबो मोजांनो सोलियाखै बिनिखायनो साननैसो नेथ'बावनो होनायमोन आं मिथिगौ आं नोंनि फालांगिया बेसेबां गाज्रि सोलिगासिनो दं आंखौ थगायनो जायगा मोनाखैनो हाबाब गावबुरा नोंथां बे दग्रा फिसा बाथ्राखौनो रागा जोंनांगौ जाबायना आं हरगोन ना मैथानि फैसाखौ खालि मैथानि बाथ्राल' नङा गोबां मानसिखौ नों धमकी होनानै खामानि मावहोयो गरिबनि थै सोबनायखौ गार नों बाथ्राया नङाब्ला मोजां जानाय नङा गावबुरा नोंथाङा बिदि आंखौ जानला मोनला बुंनाया मोजां जायाखै आं जा दायखौ मावाखै बिखौ मावदों बुंनाया मोजां जायाखै मा दाय मावाखैलै नों आंखौ मिथिया सानदों नामा संबरनि माइखौ थगायथि थगायना खम बेसेनावनो लाबाय लावगाखौ धमकी होनानै ओरैनो खामानि मावहोबाय नोंनि गासै गाज्रि खामानि मावनायखौ मिथिनानै दंजोबखायो आं बेनिखायनो आं नोंनो मोनसे खाबु होबाय आखलखौ मोजां खालामना ला गावबुरा बेफोरखौ बबेनिफ्राय खोनालाबायखोब्रा नोंथाङा बेफोर गासै नंखाय गोजा आं सासे मोजां मानसिसो आंखौ बिदि दाय होनो समायथारा आंनि बाथ्राया नोंनि मेलेमाव हाबथाराखैना नोंखौ आं उनावसो नायगोन आरो नोंसालाखौबो एसे बुजाय नङाबा आंदों मालाबा मोनना लागोन जेरै बिफा ओरै फिसाला हाब मा बुंनाय जाखोब्रा बिलाय फिसालाया बिफानि लायाब्ला सोरनि लानांगौ जाखो साननैसो सिरि थाथ'नांसिगोन र' नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन गावबुराया खर' गाज्रिमार मा खालामगोन हमनानै मोननाय नङा
माथो खुंगुरसोलाय बे एथ'ग्राब हराव मा खालामबाय थादों नों हाग्रायाव बेरायला बायदोंलै एसे देलाय नों बाहेरायाव ओंखारलाय नोंनि गारिखौ आंनो हरलाय आं न'आव थांनि न'आव थांलाय मानो ओंखारलायनांगौ गाखो बन सायाव लांफानोसै नोंखौबो आं नों बायदि गोरिबजों गारियाव गाखोफागोन जाम्बा जादों नामा नों थाबायना फै आंनो हर गारिया नोम्फानि सम्पति मोन्दोंमोन नामा गाखोनोबा गाखो नङाब्ला 15 किल'मिटार थाबायना फै नों मानि गरमलै दिदोम नोंनि गारिखौ दानो सावना होगोन आंखौ सिनायाखै नोंनि बे गरमखौ गुबुननो दिन्थि आंनि सिगाङाव नङा नोंखौ आं दा लांफानो गोसो गैला बे गोजांनायाव थाबायना न'सिम फै नों अब्लासो बुजिगोन नों साला सैमा साला आंखौसो सैमा बुंलांबाय दालाय मा राहाबाव थाबायना थाङाबा जि गोजांखाबाय मा खालामोनलै दानालाय